थारैनो मा जालांनो हमखो बीपीएफ दोलोआ हाग्रामा महिलारिया गावनि बीपीएफ दोलोखौ सामलायनायाव फेलें जाबाय नामा? थारैनो प्रमद बर' बुंनाय बायदि बीपीएफ दोलोआ 2025 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां जोबस्रांलांमारसिगोन नामा? खाजामाथि प्राइमारि बीपीएफ आयज गांख'नि आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन हानजानिफ्राय सा 200 सोद्रोमाफोरा UPPL हानजायाव जइन जाफैदों। नंगौ 37 नं धोनस्रि बियाबाव UPPL हानजाया देरहासार जागोननि इसारा सप्ता खनसे सिगांसो खाजामाथि बीपीएफनि आफादगिरिजों लोगोसे लाइमोन गांखं बीपीएफनि आफादगिरि आरो गोबां दैदेनगिरिफोरा UPPL राजखान्थि हानजायाव जगदान जादोंमोन। फिन आरोबाव दिनैबो आइजो गांखं बीपीएफनि आफादगिरिजों लोगोसे गोबां बीपीएफ बीजेपी हानजानि सा 200 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि हानजायाव हाबफैबावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL दोलोनि गोबां मोजां हाबा मावनायखौ थारैनो रायजो राजाफोरा जोबोद मोजां मोनदों, जायनि जाहोनाव बीपीएफ दोलोनि अनगायैबो गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोराबो UPPL दोलोआव जइन जानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थांनाय सप्तासे सिगाङाव खायजामाथि बीपीएफ हानजानि आफादगिरि प्राइमारिनि आफादगिरिजों लोगोसे लाइमोन आफादनि आफादगिरि बिथांमोना प्राय कमिटियानो जोंजों जइन जादोंमोन आरो बिनि उनावहाय दिनै नैबे खायजामाथिनि जि जौसां बैसागु जि जौसां बेवहाय प्राय महिला 206 जन गासै महिलाफोर बा आइजोफ्रा दिनै जोंनि UPPL हानजानि जिफोर खामानि मावनाय बा बे ओनसोलाव जिहेतु जोङो दिनै गोबां रोखोमनि जोङो जौगानायनि खामानि मावबाय, लोगोसे अनसाय बिथांखि होदों, गियान सोरां बिथांखि होदों आरो माइनाव सोरां बिथांखि होदों आरो फैबाय थानाय दिनाव जों बिदिनो अरुणदयबो होदोंमोन आरो होबाय थागोन। दा बेफोरखौ नुनानै बिसेसकै बे खायजामाथि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा बिथांमोना जायफ्रा भटार्स माने बीपीएफनि भटार्समोन सोरबा BJPनि भटार्समोन बिथांमोनाबो फैनानै जोंनि दलाव दिनै जगदान जाफैदों आरो बिथांमोनखौनो दिनै बरायनायजों लोगोसे जोङो बेवहाय जोङो जगदान मोनसे हाबाफारि लादोंमोन। बेवहाय गासै 206 जन महिला आइजोजों लोगोसे सानैसो माने हौवाफोरबो दं, बीपीएफनिनो मावथि गोजा गासिबो आरो भटार्स वमेन सेलनि दैदेनगिरि भाइस प्रेसिडेन्टजों लोगोसे गासै बिनि आइजोफ्रा दिनै बीपीएफआव जगदान जाबाय आरो बिनिफ्राय खायजामाथि ओनसोलाव प्राय साफा सानै सोरबा थाबावनो हागौ, बिथांमोनाबो फैगोन जों खावलायहरदों बे साननैसोनि गेजेरावनो बिथांमोनाबो फैगोन। बिसेसकै गाव गावनि न'खरनि बा बेक्तिगत उसुबिदानि थाखाय बिथांमोना जइन जानो हायाखै, नाथाय बिथांमोनाबो फैथों, जों बिथांमोननि थाखायबो जोङो दरजाखौ जों खुला दोनदों। नोंथांमोननिसिम आं गुरैयै खुलुमग्रोबाय दोनस्रि ब्लक जानानै। नोंगौ दाख्लि बिथांमोना सिगांनिफ्रायनो प्राइमारि प्रेसिडेन्ट जेब्ला बिथाङा खायजामाथि BCDCनि सायाव थादोंमोन अब्लानो बिथाङा बुंदों जे खायजामाथि ओनसोलाव BPFआव गोलाव सम 17 बोसोराव बिबान लानानै बिथाङा बहुद एक्टिभलि खामानि मावबोबाय, नाथाय UPPLनि जि दायो खायजामाथि ओनसोलाव जि डेभेलपआ जाबोदों आरो खायजामाथियाव UPPLआ जि बहुद गोरिब गुन्द्राखौ लानानै नंगौ राजनितिखौ थिग खालामदों, बेखौ मोजां मोननानै बिथाङा गावनो स्वयं बिथाङा जइन जाफैदों आरो बिथांजों लोगोसे दिनै उइमेन सेलनि भाइस प्रेसिडेन्ट फैनायनि खारनाबो बेनो जे थांनाय जि BPF हानजाया जेरैबायदि गालांनानै जोंनि खायजामाथि ओनसोलाव मोजां खामानि मावनो हायासै, बेखौ नोजोर बोनानै दिनै बेजों लोगोसे 200निबो बारा बियो बेवहाय BPFनिफ्राय जइन जाफैबाय आरो जानो थांगासिनो दं खायजामाथि ओनसोलाव जे BPF होनायखौनो थानाय नंला, खारन
गोदो BPF नि जिनिखि सरकार सोलायदोंमोन बिथांमोना दैदेनदोंमोन बेवहाय मोनफ्रोमबो IOI न'आ जेरैबायदि जानांगौ बे जानो मोनाखैमोन जानो हायाखैमोन आरो दिनै अरुणोदय स्किम फैदों मोजाङै इमप्लिमेन्ट जादों जि मोननांगौ बेनो मोनदों आरो जिनिखि अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि जि बिथांमोनहा जादों गासिबो कुनु कारापसन गैयालासेनो दिनै जोंनि प्राइमारिनि UPPL प्राइमारिनि आन्डाराव कुनु मोनसे कारापसन जायालासेनो मोजाङै मोजां जाफुंनायनि थाखायनो दिनै खायजामाटि ओनसोलाव फैबाय थानाय समाव आरो मोजां मावबावगोन होननानै लोब लोब दिनै UPPL आव जइन जाफैदों। मोजां मोनदों मोजां मोननायखायथ' फैदों आरो गोसो जानानै फैदोंना गोसो जानानै फैबाय जोङो सिगाङावलाय बिदिनो BPF आव दंमोन दायो जों UPPL आव मोजां मोननायलाय जों फैबाय आरो UPPL आव जइन जानानै गोजोननाय मोनदों बिसोरो जोंनि माबायाव BPF आव गोबां आइजो एबा महिलाफोर दंबावो आं दिनै गोदान जइन जानायावबो आंजों लोगोसे साबा लाबोदों इयुनाव बिसोरबो जोंजों फैफागोनाव आं मिजिं थिनानै थाबाय। थेंकिउ जाना माबायदि मोनदों? मोजां मोनदों। ओमफ्राय BPF समाव जों जेबो मोनाखै जेनेबा दा UPPL समाव जोङो दावगाबोनायखौ नुबोगासिनो आरो ओंखायनो जों UPPL खौनो मोजां मोनो। ঘর পাইছো লেট্রিন পাইছো ভালে আছে রাস্তা ঠিকই আছে गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन। TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकी पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।